खासियाबारियाव सानथामनि थाखाय नेशनेल फेयार फेस्टिवल खुंनो साखाफारा। मोदी है, जन्नी है, हिंदी है, फिरती है, गोरे हैं, काले हैं, मजदूर है, राष्ट्रपति है, किसी देश से, किसी कंट्री से, किसी कलर के, लेकिन यीशु आपसे प्यार करता है। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ क्लाबनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि थाखाय नेशनेल फेयार फेस्टिवल खुंनो थाखाय साखाफारा खालामगासिनो दं। बे हाबाफारिया 7, 8 आरो 9 नभेम्बर 2023 खालारखालि जागोन। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैगोन एपस्टेल रमान हेन्स बिथाङा। यीशु मसीह ये नहीं कहता है तेरे कपड़े अच्छे नहीं है, तू शराब पीता है, तू सिगरेट पीता, तू मेरे पास मत आ। दा सामलाय आफादा हाबाफारियाव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैनो थाखाय खावलायहरदों। मीडिया लोगों को बुलाने का मकसद है कि आने वाले ये 7 तारीख से लेकर 9 तारीख नवंबर तक हमारी इस खासियाबारी प्लेग्राउंड में एक प्रेयर फेस्टिवल होने जा रहा है। तो उस प्रोग्राम को सफलता करने के लिए आज हम एक मीटिंग किया है कि इस मीटिंग के ज़रिए हमने किस तरीक़े से हम इस प्रोग्राम को हम सफलता करने पाएंगे, इसके लिए हम बहुत बात को लेकर एजेंडा लेकर हमने आज चर्चा किया है। इसीलिए आज इस मीडिया के द्वारा आज हम जो आने वाले 7 से 9 तारीख नवंबर को जो हीलिंग प्रोग्राम होने वाला है, इसको हम एक मैसेज देने के लिए आप मीडिया वालों को हमने बुलाया। आप क्या कहना चाहते हैं? हाँ, जो लोग ऐसे हमारे ये प्रेयर फेस्टिवल के तरफ से हम हर पब्लिक को, हर लोगों को हमारी तरफ से हम स्वागत करते हैं, हम वेलकम करते हैं इस प्रोग्राम में आने के लिए। और इस प्रोग्राम के ज़रिए ताकि लोग आशीष पा सके और जो लोग बीमारी है वो लोग स्वस्थ हो सके, और जो आत्मिक बीमारी है वो लोग भी ताकि आत्मिक चंगाई प्राप्त कर सके। इस प्रोग्राम में जो किस तरह का मेहमान यहाँ पे आके प्रोग्राम कलरफुल करेगा? हाँ, ये प्रेयर फेस्टिवल का जो हमारे स्पीकर होगा वो पंजाब से हैं, अपोस्टल रोमान सन्स, उनके साथ और भी टीम आने वाले हैं। और जिस तरह से ये 1 और 2 तारीख फरवरी इस साल जो 2023 में रायमोना में जो प्रोग्राम हुआ था, उसमें बहुत हमने इस प्रोग्राम के द्वारा आशीष पाया है, बहुत लोग चंगाई हुआ है। और हम इस अतिथि के द्वारा, हमारे स्पीकर अपोस्टल रोमान सन्स के द्वारा, उनके टीम के द्वारा हम उम्मीद करते हैं, आशा करते हैं कि इस प्रोग्राम में भी बहुत लोग चंगाई होंगे, परमेश्वर का आशीष को प्राप्त करेंगे, हम यही आशा करते हैं। फैगौ 7, 8, 9 बहाय प्रेयर फेस्टिवल मोनसे मुंनि मोनसे प्रग्राम खालामनो थांगासिनो दङ। आरो बे प्रग्रामावहाय मोनसे गोबां धरननि मोनसे प्रार्थना खालामनाय जागोन। आरो बेखौ बयबो जेन मिथिनो हायो बिनि थाखाय जोङो नोंथांमोनखौ लेंहरदों। आरो बे जायगायावहाय बिभिन्न धरननि मानसिफोरनि थाखाय प्रार्थना खालामनाय जागोन। आरो बेनि थाखाय जोङो मोनसे पान्जाबनिफ्राय इसोरजों सायख'जानाय आरो एन'इन्टेड मानसि आरो बिथांखौ लेंहरदों। आरो बिथाङा गोबां मानसिफोरनि थाखाय प्रार्थना खालामगोन। आरो बिनि थाखाय बयखौबो आं हांख्रायनो थाखाय नोंथांमोनखौ लेंहरनाय जादों। जोंनि थांखियाबो बेनो जे संसाराव जेरैबायदि मोनसे ड्राग एडिक्टेड जानानै गोबां मोनसे मिसगाइड जानानै दङ, आरो बिसोरखौ इसोरनि आखायाव दिनै जोङो गथायनो थाखाय, आरो बिसोर जेन मोजां इसोरनि गियान आरो बुद्धिफोरजों जेन सोलिनो हायो, थाबायनो हायो, बिनि थाखाय जोङो बे प्रेयार प्रग्रामखौ लानाय जादों। मानोना जों मिथिगौ जे इसोरनि बाहेरा जोङो मुवा मोनसे मावनो हाया, आरो बे इसोरनि द्वारासो जोंनि बे फैगोन बे गथ'फोरखौ जोङो जेनेरेसनखौ जों थिग खालामनो हागोन। जोङो नुनो मोनो जोंहा बेबो मोनसे थांखि दङ। आरो दिनै इसोरा जोंनो मोनसे गावनो प्रार्थना खालामनो थाखाय मोनसे जोंनो अथरिटि होदों।
आरो जोङो जेब्लानाखि इसोरनाव प्रार्थना खालामगोन आरो बे इसोरा बे संसारावहाय स्वर्गनि मोनसे सान्ति आरो बे सान्तिखौ जोंनि गेजेराव हरगोन आरो दिनै इसोरनि बोसोरा जेरैबायदि बुंदों बे संसारावहाय बे जातिजों जाति आरो हारिजों हारि बे मोनसे जाथायफ्रा जागोन होननानै बुंदों तथापि दिनै जोङो मोनसे प्रार्थनानि गेजेरजों जोङो मोनसे सान्तिखौ लाबोनो हायो मोनसे रिकनसिलिएसन लाबोनो हायो दिनै जोंनि इसोरा बेखौ खिन्थादों दा आरो बे हिसाबै जोङो दिनै बे हादोरनि थाखाय मोनसे सान्तिनि फैनो हायो आरो मोनसे मिलाप्रितिजों थानो हायो बेनि थाखाय जोङो बे प्रग्रामावहाय जों प्रार्थना खालामगोन मिडियानि गेजेरजोंहाय नोंथांमोनखौ बयखौबो आङो दिनै खावलायहरनो सानदों जोंनि जे प्रग्रामा जागोन बे जाबाय खासियाबारि आर'नाइ क्लाब प्लेग्राउन्ड आरो बे नोंथांमोना बयबो हयथ' मिथिनो हागोन बेखौ नोंसोर जुदि नेटआव नायोब्ला नेटनिफ्रायबो नोंसोर मोनगोन आरो गसाइगावनिफ्राय नों फैयोब्ला हाइरडनिफ्राय सिदा साहा फैनांगोन आरो बेजों नोंथांमोना बेखौ लकेसनखौ मोननो हागोन आरो बेवहाय मोजां मोनसे लामा खाथियावनो दंखायो आरो नोंथांमोना इजिलि बेखौ मोननो हागोन आरो बेवहाय थानाय जानाय गासैबो बेवहाय सुबिदा दङ आरो खुनु उसुबिदा जानाय नङा आरो बे नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै बे प्रग्रामाव बाहागो लानो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय तारिखआ जाबाय 7-8-9 2023 नभेम्बर